खुंते वेलफेयर सोसाइटी कम्बाइनेन टीटी एडीसी बाय फाइदि जों पुइला सायमानाय जेसिनि खुंते वेलफेयर सोसाइटी नि प्रेसिडेंट सिनि राकेश देवरमा बदांस करिफोन जाव तंफनो बन खा कामयाफारो ताइबंनि सोसाइटी नि चेयरमैन सिनि ब्रह्म गनां दांसा सुजक बबो सिनि खिरत जय देवरमा बंनो आं बेले बेले खेना हामबाय जानांगौ जों सायमानो खुंते वेलफेयर सोसाइटी नि आसायमानि हायकाबा बरंनि जे सोसाइटी संसार जांमानि बर आसे दिन कलक नियाखौ 2021 बंनि खुंते वेलफेयर सोसाइटी संसार जाखा ताउबाय जों सायमानो बिसि पाइथाक दिगि पाइथांगांखाय प्राय 3 बছর हायसिको जों बंनि अ कम जरान अ जों बंनि एसिमेन्ट नुगि मानो जे थानाय बছर हग बर करबुक साब डिविजन हायो त्रिंकाइजाक ताक हाय ताइ वैसा हाय त्रिं संसाय तंफियो ताइ जों सायमानो चिनि करबुक साब डिविजन आनंद बाजार राइजिं क्लाब फुटबल संसाजाक जे आरो निचिनि जतन से खेला कतन जतन सायमानो बर आरो 2 टाइम विनार बंजाक के जों बंनि अ कम समयनि बिसिंगो बंनि एसिमेन्ट साना थांगांखाय ताइ बंनि जे सिनि जातिनि बागै साकतां जे तिनि बे 2 इयार बग जे ट्रिं टेर पालाय तंमनि जों बंनो अने एप्रिशिएट खायताय बंनि सोसाइटी हयते जे बरंनि गामि हेकेबा बंनो पाराव जे कमिटी हल कायसा बर प्रपोजल जाक दंगो आशा खायो काहाम करन तंखांखाय फाइने ट्रिं हेकेबा फाइने बसन बिसिङनो बंनो प्रपोजल नो जों रिमानानो हने आंखा खलायो तिनि नं बुसकां कक सालांका फाइदि हिंके जों ट्रिं टे तांगै पालायखा बा ट्रिं टे तांगै पालायना नांखा जों सायमानो तिप्रासारक जों तंमानिनि किस्सा जों बाहायके सिनि सिरिसिटिनि जे कमाय थांमानि तुरुक तुरुक जे कमाय थांमा दंनो जे जों बाहायके तिसाइ माननाय आबननो जतनि साक्थारमुं तामाने जतनि सोसाइटी हायबा जतनि चिकन चिकन अर्गानाइजेशन अमनो साक्थारमुं हायसि जे जागावो तिप्रासारनि सिनि कानमुं सुमुं जे जों ताबु रिसानो जे बरम हुलाय तंमारक जों आगिनि दिनो आसों नुगि हायसि तामनि दिनो जों तुरुक तुरुक जों कासाय फेमा नुगजागो जों खा मिलिमा नुगजागो हंखाय जों जे जागावो सिनि सोसाइटी नो बा सिनि जे तिप्रासानो कासामा दिगि हो जों जतन आगनाके जों जतन खा मिलिवै सामुं मातांनाय हायसि जे जागावो निनि अति प्रासा कम तमा बिसिंगो ताइसे नों आरो माइनरिटी हिनै बा निनि जेकुनो संसानानि बा निनि सोसाइटी बा संता निनि जेकुनो अर्गानाइजेशन तिप्रासानो मुथांना बायखेला आंनो साबुत दंगो बाट निनि जे जागावो सोसाइटी निनि मन्स बा जेकुनो खाजागनाय आबो नों जातिनि बागै एफेक्ट हिंकेले आरोले सापर्ट खालायमी हायसि जों सायमानो भारतबर्ष कायसा डेमोक्रेसी कान्ट्री सिनि अरो जात धर्म बा सिनि अरो जों सायमानो जों निरपेक्ष देश कुनो जिन अरो जाति धर्म बा निनि कुनो रिलिजन बाय न रिलेटेड हायसि इंडिया अंके जों डेमोक्रेसी कान्ट्री नि जों सिनि जागो हंखाय नोंनि जातिनो तिसानानि कारै आ जागाव नों कमरनानि बा ओ किसासा तंमानि फाइने दिनो नों अमनसे ताइ माइनरिटी साइड लां थांनाय के आबले जातिनि बागै एफेक्ट खालायो हायसि सागाव तंनाय आल्लाह बा बुद्धिस्ट जेकुनो मुतायबा आबनो खास होया के जों नुबो नुकजाखा हायदि खास होया माने गुनिनो जे बंनि अ प्रोग्राम रंनो जों कैंसिल खे नुकजाखा हायसि हंखाय हाकेनो
जों ताइबो जोंनि अ करबुक साब डिभिजन जों गाहाम गोरोंखे दिसाना नंखाय शुद्ध नों आं बफना हनै जों बेलेमै बुंनिया जों जतनो पाल बाक्सा हामजों मुं दंगै सामुं तांखेसे जों साका आगंनाय जों जेकुनु पलिटिकल जेकुनु पार्टी प्लेटफर्मफोर दंथों जों जेकुनु राजनीति बदलफोर दंथों किन्तु थै हरले तिब्रासानि थै हरसि जोंबो हामायनो जों दिनै बर' मनुष्यङै आसाय फायखांखाय हिउमेन बिं इज नट पारफेक्ट जों बर' मनुष्य आं जेकुनु जागा मा साबायसि जों बर' मनुष्य जों सायाबो खालामो मा खालायो अ साया मुंनि नाकार मुंबो जों मा खालायनो हेसि जे बर' थानि नाकार मुं गरै हामजां मुं गरै बिनि थानि अ सेल्फिश जों हामजां मुं मा दंनाय नाकार मुं मा दंनाय हिंगेसो जों ताइ कायसा न जों हामजां मुं मानाय हंगाय आं ताइ बिसि गकसालिया जारा तिनिनि अ ट्रिं तेरपालायनाय हायगाबा जारा तिनरो कम्बाइनेन सिनि तिति एडिसि हयते जे कम्बाइनेन खान्यारो ना आंखा काहामिया फरो शुद्ध आबैया ब्रक जे प्रपोजाल अ ट्रिंनि जे फानि बागै सामानि आबो ब्र अलरेडि रेजा आबनो जों खाखायो जे मानसा चुबानाय हिनै हिंगे आंनावनो जारा तिनि अ खुंते वेलफेयर सोसाइटिनि जारा तिनिनि अ बनि मेम्बार दंनाय रंनो नौना आं रिक्वेस्ट अमनो दंनाय नरक पाइथाक जरतै अ पान्दानो नायकले काहाम गोरोंखायै नरक ख्लायनांथों ताइ आबोनि साथे साथे जारा अर एलकाबासि दंनाय रंनो आं नं थानिनो रिक्वेस्ट खायो नौनो अनुरोध खायो नरक अ पान्दानो नायथतके पाइथाक दिगितलांना बागै नं सहजुगिता नांगौ नरक सहजुगिता मा दिगिसे अ पान्दा नायथतके थांनाय हानबाय आसु गक साया जारा तिनिनि तंथक दि सादि जेकुनु दि हायफनो जों आबनो कायसा लिमिट खे जों मा पायरेनाय आ लिमिटनि बायरे एंगे जों पान्दा सित्राय थांनाय हानबागिना नौना आं जतनो अ तिरिं तेरनो नायथतके तिसाना बागै तिनिनो खुंते वेलफेयर सोसाइटि न लगिरना बागै नौनि थाने अ अनरो दुइनो आने अ कक्टाइसन अरनो पायरेखा जतनो खा काहाम तिप्रासा आयुलक्तों हेपी ट्रिं जतनो ताइबैसा हामबाय।